Oi guys, बैसागो खाथि सफैबायना गाइस नोंथांमोना बोरै दं आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दिनै जोङो बैसागो मा होनो बिदि मोसानाय नायनो थाङो सेना ओइ र' लोगोजों गाखोनो र' बाइकआवनो जोंना इदियानो जायोलै बाइकआ माबाया मा होनो इखो कार गैया जोंना नै ड्राइभारा ओमफ्राय सिगाङाव सासे लोगो दंबावो जोङो साथाम गासै ओमफ्राय इयाव बैसागो मोसानाय नायनो थांगोन आरो सोरो गाइस दा भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना हो आरो नायलांबाय था जोबजासिम गाइस दा मोजां मोनोबा लास्टाव लाइक खालामना हो मोनसे आरो साबस्क्राइब खालामनो बावगारनाङा गेजेर खन्द'आवनो साबस्क्राइब खालामना हो गाइस ओइ चला आन्दो जालांबाय बे थाङो थ' थांगोन फाग्ला मा थाङा जालाबायनो बे थाङा जायो नामा बैसागु मोसानो थांनांगोन होनबा ओइ माबामोना मादैमोन आबैमोन होनलाय गाइस एकदमबारे साहा थांगोन मोसागासिनो आरो दा बैसागोबो सफैबाय नालाय नोंथांमोना जाय बैसागो मोसानो एक्साइटेड जाना दोङो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय गाइस बिदिबा नायलांबाय थादो थ'दो बहा थांनो थार्निं मोनबाय थार्निं नामा देंग्रायनायसो जोंना बर'ना देंग्रायनाय उनाव मोसानो फैदोंमोन आरोना मिथिया मोसानांगौब्ला नोंबो मोसानांगो मोसानांगौब्रा बर' हारिनि नेमखौ लाखिनांगौ ना बर' हारिनि नेमखौ लाखिनांगौ ओइ गाइस इयावनो मोसादो गथ'फोरा इयावनो मोसागासिनो दा जों इयावनो हाबहैगोन नै बिब्रा मा सरिलाय फाग्ला नों मोसानो नै गामसा गानना फैखादो आंबो नै गामसासो ओइ बिब्राय नै गाइस बै इयाव मोसागासिनो दं जों दा इयावनो हाबहैगोन नै आसला आंखौ गारना थांबाय साइकेलजों थांग्रोलायो मार्केटखा ओइनि बैसागो मोसाग्राफोरा सिगाङाव दङ मार गोदोरखा Encar kedua ini bisa kamu sarap guys. Nih guys, udah dengan sop. Oh bisa kamu sarap ber, hai nor jublay. Anda sana kita hai nor lagi guys. Mar kigza. Ini bisa dengan kamu sarap ber. Oh thama jangkra, maham deh. Inamin nama thama jangkra deh guys. Oi, naik oleh. Marlaj di kemas lah. Lagi sulas aja nih. Asal ber. Apa bro? Korane. Lompen kan apa dia bisa mesana? Guna orang guys juga. Lompen kan apa dia serba bisa mesana? Jam batang na. Oi. Kasih bahaya nor dulu. Deh. Nih, wah. Oi, sama hayun. Lagi sulas lah. Nah guys, mosaग्राफोरा हाजो खाथिनि मानसि गोजा नालाय बारा रोंबा साला आंसो एसे इला मोसानो रोंगो ini milang pastor lain guys lagi tas duduk मा बुंथायलाय फाग्ला मा खामानि जाया नोंसोर गैयाबा खामानि जाया नङा माबा खामानि जाया नङा हो मायबा साउन्डनि करदेनो साउन्डनि दाखुनो जोंफोर बिदिनो आरोना आसोल अ ini मोजां दोना बारा साइज गैया इयो साइज गैयालाय आंहा साइज गैया माबायाव कमेन्टआव प्रब्लेम सामहरलायखो साइज गैयाबाबो गोसोफोरा मोजां जायो गोसोफोरा मोजां मोनजायोरा मा साइज खालामनांगौलै आंहा गोसोफोरा मोजां नोंथांनि जाना हरबाय थादो इयो ओइ नोंना जाम्बारा नोंना साननायानो इना बेलेगथार ना आसोल साननाया बेलेगथार नै बिथांना आराम साननाया आरो नै इनाथ' आलदाथार
खालि सिख्लाल' जेब्लायबो आरो नैना इना आरो बेलेगथार मबाइलावबो मा खालामदो दे मा इयो मा खुलिदो नाम्बार सेभ खालामनाय अ नाम्बार सेभ खालामदो सिख्लाफोरनि सिख्लानि सौतमनो सोरबा गोबावसो सम नुदों मेगना बिलाथि जादो अ गौतम इखो एस बायदि नुदों आंगा नायसनाखैमोन नै इनाथ' इना फाग्लाना इना सिरेप लोंनांगौल' इना फुजायाव गोलैना थानांगो नै गाइस इजा मोसागासिनो दं जोंनियाव दोङो नै साबैसे नोंलाय ओइ मा बुंखोलै बेटा कौन है ये लोग कहाँ से आते हैं जों इथिंदों ओमफ्राय नै इजा मोसागासिनो गाइसफोर नोंथांमोनाथ' नुखाबाय जानांगौ बैसाग मोसानायखौ जुदि आंनि चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो गाइस आरो मा होनो ला अरे कहना क्या चाहते हो आसि बिमाखौ थुना होबानो जाबाय गाइस लाइक टाइकखौ होलायना होलै इदिखौ थुना होबानो जायो मुलुगले गाइस दे इदिबा गाइस दिनाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनांगौ गाइस